नाथाय जों दिनैनि तारिखाव जि खामानिफोरखौ मावबाय थादों केस उइथड्रनि थाखाय जायदों सावरायनांगौ बेदों सावरायदों बेखौ जोङो स्रोद स्रोद सिरि सिरि खालामनाय जादों कुनु मोनसे मिडियायाव जों लाबोआखैमोन नाथाय जोङो नुनो मोनदों गुबुन गुबुन दल संगठनफोरा जोंजों थांफानानै मिटिंआव खोनासंफानानै बाहेरायाव ओंखारनानै दल दामनानै खोन्थानायखौ जों नुदों बेयाव जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै दुखु फोरमायदों जों जिखौ मावदों फिथाइखौ मोननायनि सिगां बेबायदि दल दामनानै खोन्थाथिङाबा मोजां जागोन बेनिखाय बेफोर खामानिफोरखौ दल दामनानै पलिटिकल माइलेजनि थाखाय क्रेडिट लानो थाखाय सोरबा सोरबा संगठना क्रेडिट लानो थाखाय पलिटिकल माइलेजनि थाखाय बिदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानैहा जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय हिदान्त जोङो लानानै दिनै एपिल खालामहरदों बिथांमोनखौ गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय मैया दाखालिना मोननैसो निउसफोर एसामिस निउसआवसो दे जिहेतु जोंनि फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' साराना एनडिएफबि आफादनि दैदेनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सार बिनि माखासे बाथ्राखौ एसामिसावहाय जेरैबायदि बाथ्रा बुंदोंना बेखौ आंनिब्ला साबजानाय मोनाखै बिथाङा जुदि बर' हारिनि जुदि थार मा साननानै बाथ्रा बुंदोंथाय आं बेखौ हमनो रोङासै बा बुजिनो मोनाखै खिन्थु बिथाङा सानदोंदां मोजाङैनो फोरमायनानै होदों नाथाय जोंनि एसामिसफोराना जों बर'नि अनगायै आं सोरबा सासेखौ टारगेट खालामनाय बाथ्राखौ बुङाखै खिन्थु नैबे बाथ्राया थिग जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिपेन बर' सारा जाखिनि बाथ्रा बुंनाय ना बिनि सिगांनो मोनथिखाजोबनाय जाय बाथ्राखौ मैयाहाय बिथां हारिमुआनो गासैखौबो इनडाइरेक्टलिनो बाथ्राखौ फोरमायजोबदों थ' दिनैहाय बिनि गेजेरावनो जुदि रन्जन दैमारिखौ दिनैहाय बर'नि अनगायै बर'नि गेजेरावबो गोबाङानो उदां जाजानोखौ बायो बर'नि गेजेरावबो बा उदां अख्राङाव फैनांगौ बेखौ बाजानाय दं बर'नि गेजेरावबो थिग बेफोरबायदिनो नन बर'फोर बा गुबुन हारिफोर दा बेफोरथ' 100% दिनैहाय गजानोखौ बायो दिनै बिनि गेजेरावबो मा हिसाबाव मा साननानै बिथाङा सार दिपेना दिनैहाय रन्जन दैमारिनि सारखौ अपेनलि बाथ्राखौ बुंदों आं बिनि बुंनायखौ गाज्रि मोनाखै नाथाय बर' लेंगुवेजआव जुदि बुंनायमोनबा एसेब्लाबो जों मोजां मोनगौमोन दिनै एसामिसफोरा दिनै 20%आ दिनै बर' रावखौ मा 20 बिलाय 10% 5%आनो दिनै बर' रावखौ रोङा आरो सोलोंनो गोसो गैया जायफोरा गोरों दिनै बिथांमोना एथराब नेटवर्क गैया दिनैनि गेजेराव आं बेखौ बुंजानो लुबैदोंमोन जे दिपेन बर' सारखौ बिथाङा बर' लेंगुवेजजों जुदि एसे बुंनायमोनबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा जुदि 80%आनो जुदि गजानायखौ लुबैयो 10% सोल'नो लुबैया बिनि गेजेरावबो 10%आ लुबैयै दं रन्जन दैमारिखौ फासि होनांगौ होनग्रा बर' जाथिफोरनि गेजेरावबो दं रन्जन दैमारिया दिनै हल लाइफ जेल जानानै थानांगौ बेखौ लुबैग्रा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो दं नाथाय दिनै रन्जन दैमारि सारा दिनै बर' हारिनि थाखाय मा सेक्रिफाइस खालामाखै नों आं नेक्स्ट जेनेरेशननि थाखाय मा सेक्रिफाइस खालामाखै गावनि फेमिलिनि फारसे गावनि गथ'नि फारसे गावनि बिसिनि फारसे बेसेबां सेक्रिफाइस खालामो आरो बिनि मा सेक्रिफाइस खालामबावनांगौ बर' हारिनि गेजेराव रावबो दैदेनगिरिया रावबो रन्जन दैमारि सार बायदि जेल जाफेरनाय रेकर्डबो गैया ओंखायनो जोंनि मानगोनां सार दिपेन बर'आ दिनैहाय जेरैबायदि खुला मेला अपेनलि बाथ्रा बुंनाय ना आं बेखौ आंनि गोसोआव साबजानायखौ मोनाखै बिथाङा बे रावखौ जुदि एसामिसाव जुदि बुङालाफानो बर' लेंगुवेजजों बर' रावजों जुदि बुंनाय मोनोमोनब्ला बा एसे साबसिन जागौमोन नामा आं बेखौ साननाय फैदों खारन जिहेतु जोंनि बर' हारिखौ रन्जन दैमारिनि जायगायाव जुदि दिपेन बर'आ जुदि जानायमोनबा दा जाथों इसोरनि अननायाव रन्जन दैमारिनि अनगायाव जुदि प्रमद बर'आनो जुदि हल लाइफ जेल जानांगौ जायोमोनबा दिनै दिपेन बर'आ बेखिनि बाथ्राखौ अपेनलि बाथ्राखौ बुंनाय नङामोन आं सानदों जिहेतु जोंनि जाखिनि खामानि मावबाय थानायखौ नुनानै बा बिथाङा जाखिनि मावनाय ना एसे खामानि मावनो लानो नागिरदों बेफोरबायदिसो आं सानो थ' खारन बेफोरबायदिखौ सार दिपेना मा साननानै बेखिनि बाथ्राखौ बुंदों बेखौ आं बुंनो रोङा दिपेन बर' सारनि माखासे खामानि मावनायखौ आं गाज्रि होनाखै नाथाय दिनैनि दिनावहाय दिनै मा सिचुवेसन जाना दं मा बोथोर जानानै दं बिथाङा जोंनिख्रुइ बहुत आपग्रेड बहुत गोरों मानसि बिथाङा
जोंनिख्रुइ डाबल गोरोंसिन बा बिथाङा एज ए हल बर' जाथिनि बाथ्राखौ बिथाङा सानो सिन्था खालामो मा साननानै दिनै रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ एसामिस लेंगुवेजआवहाय बाथ्राखौ बुङो बिनिख्रुइथ' जों साबसिन जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बि नैबे जेनेरेल सेक्रेटारि गोदानाव ओंखारनाय आरो गोजामाव थानाय जेनेरेल सेक्रेटारि एन दानसोरां दिलरन्जन नार्जारि बिथाङाबो फोरमायनो हायोमोन मानो दिनैहाय दिलरन्जन नार्जारिया नैबे दिपेन बर' सारनि साइडआव आगदाजों थानानै मानो बाथ्रा बुङालाफानो स्रि थादों बिथाङा दिलरन्जनाथ' रासिन मोनथिगौना नैबे दिपेन बर'निख्रुइबो दिलरन्जन नार्जारिया दिपेन बर'निख्रुइ रासिन आरो साबसिन मोनथिगौ मानो बुङाखै बियो बिथांखौथ' मैया एथ'राब क्रेडिट होनानै होबाय नैबे बिटिआरनि डिपुटि सिएम गबिन्द बसुमतारी बिथाङा बिराद आपग्रेड खालामनानै होबाय मोजांनि बाथ्रा खिन्थु दिनैहाय दिलरन्जना मानो बुङाखै बुङिनि आन्दोआव बुङिनि खारना मा दं बिनि आन्दोआव मा थानो हागौ जों बेफोरखौ एसे सानबाय थादों दिनै दिपेन बर'आ एसामिसाव बुंना होनानै माखासेया रन्जन दैमारिया आंनि साननायाव रन्जन दैमारिया उदां दाजाथों रन्जन दैमारिया बेलाव दा फैथों बे हिसाबावसो जाहाथे बै एसामिसफ्रा जोंनि बर'खौ सैयि एसामिसफ्रानोथ' बर' हारिखौ सैखाथारा एक बोन्दोबो सैया दिनै एसामिस लेंगुवेजखौ बिराद क्लियार बाथ्रा बुंनानै मा लाब दं दिनै एसामिसफोरा जोंनि रावखौ एक फोथाबो क्लियार फोथा रायलाया ओंखायनो बिसोरनि रावखौबो बिराद स्पस्ट क्लियार एसामिस रावजों फोरमायना होनानै मा फोरमायनो नाजादों हयथ'बा दिपेन बर' सारा खुला खुलि बाथ्रा बावहाय दुखु मोननानै जेबो लाब गैया दिपेन बर' सारा रन्जन दैमारिनि सायाव उदां जानायखौ बादों नामा जायनि जाहोनाव दिनै एसामिसफोरखौ दिनै माखासे थुखोनानै होदों जायफ्रा दिनै दुखु दाहा लानांनाय जायफ्रा बायदि रोखोम जाजानाय दिनै बेफोरखौ मा खालामनो सानदों सायावल' ओरैनो रन्जन दैमारिखौ उदां जानांगौ होनना बुंबा जानाय नङा हाथे कामे गोसोनिफ्रायबो ओंखारनांगोन गोसो सिंनिफ्राय ओंखारथारनांगोन रावफ्रा बिखा सिंनिफ्राय ओंखारनांगोन रावा अनलि बे खुगानिफ्राय ओंखारनाया रावखौ बर' रायजो राजाफ्रा बुजिनो आरो फोथायनो एसे गोब्राब जानानै दं थ' जेखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि दिपेन बर' सारा बा दिपेन बर'नि आगदा आगसि थाग्रा बै बे आनसलिकआव थाग्रा बिथांमोना दुखु मोननानै लाब गैया आं बेखिनिखौ स्पस्ट बाथ्राखौ क्लियार काट बाथ्राखौ आं बुंदों जेखियानो जादोला गोलावबो बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे गोरोन्थि बाथ्रा बुंदोंबा बै बे फरायसा आफादनियाव थानानै आनसलिकआव थाग्राफोर बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिनाय थानाय जाखाबाय नङाब्ला बिथांमोना क्षमा बियाब्ला आंखौ बायदि रोखोमनि नङाब्ला लामा सामायावबो बुनो हागौ बे आरोखि बाथ्राया थ' जोङो माखासे बाथ्राखौ नैबे हारिमुनि जिखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोननो एसे फोरमायनानै होनि अख्राङाव लाबोनो हायो बिनि सोमोन्दै जोङो खामानि मावगासिनो दङ थांनाय 21 तारिखआव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिनि मोनसे डेलिगेटआ रायलायदों आरो गोबां आखाबादि बिथाङा खामानिखौ मावगासिनो दङ जोङो नायबाय 4 बोसोर जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव थानाय जायफोर EM दोङो MCLA दोङो बा चिफ डिपुटि चिफ दोङो बा मिनिस्टारफोर दोङो बा MLAफोर दोङो बिथांमोनखौ जोङो 4 बोसोर लामा नायबोबाय बिथांमोननि खावलायनाय बायदियै जों स्रि थाबोबाय नाथाय कुनु मोनसे सरकारजों रायलायनानै बारग' NDFBनि समस्याखौ समाधान खालामनायनि लामायाव बिथांमोना आसुनि लायाखैसै बा जोंखौ लोगो लाफायाखैसै नाथाय आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि नाजानायाव बिथांनि मावनायाव जोङो चिफ मिनिस्टारजों जिरायदों एडभकेट जेनेरेलजों जिरायदों ADGP DGPजों जिरायदों आरो गोजौ लेभेलाव थामहिनबा दिल्लीयावबो जों गोबांखिनि अफिसार्सफोर दं बा पलिटिकेलि लिडारफोरजों जोङो लोगो हमनानै सावरायनायनि मोनसे स्पेसखौ मोन्दों बेनिखाय मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथांखौबो जोङो बारग' NDFBनि जानानै साबायखर बावो आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौबो जोङो साबायखर बावो बिथांमोननि इनिसियेटिभनि गेजेरजों थांनाय सानब्रै सानबासोनि गेजेराव जोङो भुटानाव जोबजानानै दोनजानाय बारग' NDFBफोरखौबो जोङो मोनफुंनो हादों आरो थाबैनो बिथांमोननि खोथा होनाय बायदियै थाबैनो जोङो जेलाव थानाय NDFBफोरखौबो उदां अख्राङाव लाबोनो हासिगोननि लामायाव दङ
पलिटिक्सनि बेलायाव सम फैगोन पलिटिक्सखौ आं दायो बेबायदिहै आं हारसिङै बुंनायनि बाथ्रा नङा जों पलिटिक्सखौ लानानै सावरायगासिनो दङ फाइनाल स्टेपआव जोङो लाबोनो हायाखै जोङो मोनसे सम फैगोन जेरावनोखि फाइनाल स्टेपआव फैगोन आरो बेयावनो गासैबो बारग' एनडिएफबिफ्रा जरदारै खामानि मावनानै पावारखौ हासिल खालामनानै लागोन नाथाय जों दिनैनि तारिखआव जि खामानिफोरखौ मावबाय थादों केस उइथड्रनि थाखाय जायदो सावरायनांगौ बेदों सावरायदों बेखौ जोङो स्रोद स्रोद सिरि सिरि खालामनाय जादों कुनु मोनसे मिडियायाव जोङो लाबोआखैमोन नाथाय जोङो नुनो मोन्दों गुबुन गुबुन दल संगठनफोरा जोंजों थांफानानै मिटिङाव खोनासंफानानै बाहेरायाव ओंखारनानै दल दामनानै खोन्थानायखौ जों नुदों बेयाव जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै दुखु फोरमायदों लोगोसे जेलाव थानाय दुखु खस्थ' लानानै जेलाव थानाय जोंनि मानगोनां बारग' एनडिएफबि बिथांमोनाबो दुखु फोरमायहरदों जेन जों जिखौ मावदों फिथाइखौ मोननायनि सिगां बेबायदि दल दामनानै खोन्थाथिङाबा मोजां जागोन मानोना जों आगानसे खारोब्ला जोंनि सुथुरा जोंखौ आगाननै होसोग्राया दंखायो बेनिखाय जों खारख' हाया जागोन बेनिखाय बेफोर खामानिफोरखौ दल दामनानै पलिटिकेल माइलेजनि थाखाय क्रेडिट लानो थाखाय सोरबा सोरबा संगठना क्रेडिट लानो थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय बिदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानैहा जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय हिदान्त' जोङो लानानै दिनै एपिल खालामहरदों बिथांमोनखौ जाहाथे अननानै बिथांमोनाबो मानियो जेन बे क्रेडिट पलिटिक्स एबा पलिटिकेल माइलेज लानो थाखाय जेन नोंथांमोना बेबायदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थाया आरो जों बारग' एनडिएफबिनि जि हमायसा दङ बेखौ जोंनो मावगासिनो जोंखौ अभारटेकबो खालामनो साननाङा जोंनि हमायसाखौ जोंनो मावगोन 4 बोसोर जोङो नोंथांमोनखौ नेबाय नाथाय कुनु दिन मोनसेबो मावनाय बा बिजि खान्दासेनिबो बारग' एनडिएफबिफोरनि समस्याखौ समाधान खालामनायनि खेथ्रआव जों नुखायाखै आरो नोंथांमोना लुगैखायाबो बेनिखाय जोंखौ अभारटेकबो खालामनो नाङा मावनांगौ खामानिखौ जों मावगासिनो दङ दिनै इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिनि नाजानायावनो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे खोथा होदों 620 जन मुंख्लं न'खरफोरनो थाबैनो मुंख्लं अनसुंथाइ होनाय जासिगोन बे फैदों आरो लोगोसे 1400 जन मुंख्लं न'खरफोरखौ थाबैनो भेरिफिकेसन खालामनानै उइदिन डिसेम्बरहालागै होनायनि खोथा फैदों लोगोसे जोंहा गोबां बारग' एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंजोबाखै बेखौबो बाजेट हमखाबाय उइदिन डिसेम्बर होजोबनायनि जोंनो खोथा होदों लोगोसे जथेस्थ'खिनि डेभेलपमेन्टखौ जोङो मोननो हादों जोंनि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बेनिखाय जोङो जोंनि स्टाइलाव जोङो आवगायगोन जोङो जोंनि मावनो गोनांखौ जोङो मावगोन जोंखौ कुनु मोनसे दल संगठना इन्टारफियार खालामालासिनो बा अभारटेक खालामनो नागिरालासिनो बा जोंनि मावनायाव थाफायै रायजो राजानो दल दामनानै खोन्थाथिङालासिनो सिरियै थाथ'नायखौ मोजां होननानै जों एपिल खालामहरदों नंगौ बिथांमोनाथ' जेल होनबाथ' मिथिखायो दुखु खस्थ'आवनो थानांगोन न'खरनिफ्राय गोजानाव आरो न'खरखौ बिथांमोना जेब्लायबो सानहरो सिन्था खालामहरो बे न'खरखौ दोनथ'बाव बाखि 30 लाख बर'फ्रा मा जादों मा लोंदों मारै दोङो बेखौसो बिथांमोना सिन्था खालामहरबावो गावसोरनि दुखु दाहाया दोनथ'बाव मानोना जोङो थाङो रायज्लायहैयो सेन्ट्रेल जेलावबो थाङो जोङो सावरायहैयो लोगोसे काहिलिपारा टेनिबिबियान पुलिस केम्पआव जिहेतु रन्जन दैमारि